बयनिबो सिगां आं नैबे मोनसे बाथ्राखौ बुंगोन जायफ्रा इउपिपिएल नि हार्डकोर लिडार बा दैदेनगिरि हार्डकोर इउपिपिएल खौ बिराद सापर्ट खालामग्रा बिथांमोना नैबे मोनसे भिडिअखौ नायाबा मोजां जागोन। पलिटिक्सआव गोबां बाथ्रा बुङो, गोबां खोथा रादाय होयो बर' रायजो राजाफोरनो। नाथाय नैबे जोंनि जाखिनि गोजोन गोरोबथा जानानै थांनाय बावहाय जेसेबां एमएलए जादों, जेसेबां सीएम जादों, बिटिआर नि सीएम जादों, जेसेबां एमसिएलएफोर इएमफोर बिथांमोना सोरनि थाखाय जादों? मोनसे गोजोन गोरोबथानि नामावहाय। नैबे गोजोन गोरोबथायाव सोरबा सासेखौ गारनानै सोरबा सानैसोआ मिनि खुसि रंजाबा जानाय नङा। दिनै इउपिपिएल सरकारा बुंबाय थादों, नंगौ बिथांमोना गोबां खामानि मावदों, जोंनि एक्स-एन-डि-पि नि जाय जोबथेसालियाव थानाय बिथांमोननि थाखाय खामानि मावदों। आं बार बुंदों इउजि ब्रह्मनि बाथ्रा। इउजि ब्रह्मआ बिथाङा बुंदोंमोन जे जेब्ला गोजोन गोरोबथा जादों अब्लानि समाव मा बुंदोंमोन? जोंखौ फोथायनानै आरो जोंनि इउपिपिएल आबसुखौ बायदिसिना बाथ्रा बुंदोंमोन। बे समाव बिखा बुग्लायनानै बिखा हमलायनानै बाथ्राखौ बुंदोंमोन। दा जों खोनानो मोनबोदों बिनि उल्था अपोजिट। जोंबो बर' रायजो राजाफ्रा नोंसोरखौ फोथायनानै गनायनानै मानिनानै नोंथांमोना मोजां खामानि मावगोन होनना साननानै जों गासैबो बर' रायजो राजाफ्रा नोंथांमोननि सायाव आसा भरसा खालामनानै भटखौबो होदोंमोन। 16 जन देरहाहरदोंमोन, किन्तु बिपिएफआ दिनै गोबां आवाजों देरहादों। नाथाय दिनै इउजि ब्रह्मनि बाथ्राखौ आं एसे बुंनो लुबैदों। बिथाङा मा साननानै जे बुंदोंमोन आं बेखौ मोनथिदों। 100 बार बुंजागोन बियो। इउजि ब्रह्म हाजार नोंथाङा एमएलए मन्त्रि माबा माबि जा, नों बेखौ सह्य खालामनांगोन, सहायनांगोन। नोंथांखौ गुबुन रावजों गुबुन बाथ्रा बुंनानै बुङो, जों खोनायो। नोंथांमोननि इउपिपिएल नि सोद्रोमाफ्रानो बुङो। बे रावखौ आं बुंनो सानाखै। नोंथाङा आंनिख्रुइ गोबां गोरों मानसि। जोंथ' नोंथांमोननि नाबालक मानसि, बा जोंथ' जेरावबो सोलियो मानसि, हालावबो थाङा मैयावबो थाङा जोङो। नाथाय नोंथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय ना, दिनैनि नैबे मोनसे मिडियानि बाइटआवहाय जिखिनि बाथ्रा बुंनाय, आं मिनिनो ओंखारदों नोंखौ। जेसेबां नोंथाङा हारिनि थाखाय खामानि मावबोनाय अबदान दं, नोंथाङा हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोनाय, नोंथाङा दिनै बै समावहाय देरहानानै फैनानै नोंथाङा जे इउपिपिएल खौ नोंथाङा हमथाना लाखिदों, आं बेखौ मानिदों। नाथाय बिखा बुग्लायनानै नोंथाङा बुंदोंमोन जे रन्जन दैमारि आरो सोरबा आंखौ इउपिपिएल खौ आबसुखौ फोथायनानै मेगन मेसेबनानै होदोंमोन। नाथाय नोंथाङा दिनै मा खालामदों? नोंथांनि खुंथायाव थाग्राफ्रा मा खालामदों? नोंथांनि लिडारफ्रा मा खालामदों? नोंथांनि बे आगदा आगसि मानसिफ्रा मा खालामदों? इएमफोरनो माबाफोरनो बिथांमोना मा खालामदों? दिनैहाय रन्जन दैमारिया दिनै मा अबस्था दं? मालाबा नोंथांमोना थांना नायफेरदों नामा पार्टी हिसाबै? राजु नार्जारिया दिनैहाय बिराद गिदिर बिबानखौ लानानै दोनदों, नाथाय बिथाङा समखौनो होनो हाया। रन्जन दैमारिखौ नायनो मानो सम होनो हाया? मानो हाया? नोंथांमोनखौ दिनै फोथायनानैथ' गोबां मानसियानो भट होदों। दिनै रन्जन दैमारि साराबो नोंथांमोनखौ फोथायनानै, इउजि ब्रह्मखौ दिनै फोथायनानै सागानखौ होदोंमोन। नाथाय दिनै नोंथांमोनखौ फोथायनायावबो दिनै बे अबिश्वासघातक इउपिपिएल नि दैदेनगिरि बिथां मन्त्रि इउजि ब्रह्मआ जोंनि बुंनायखौ, जोंनि बेखिनि बाथ्रा बुंनायखौ सोरबाया दुखु मोननो हागौ। इउपिपिएल नि सोद्रोमाफोरा नायनानै लाब गैया। आं बिपिएफबो नङा। बिपिएफआ जुदि भुल मावबा बुंगोन। बिपिएफआबो बुंदों दिनैहाय खामानि मावगोन होननानै। नुगोन बिथांमोनाबो देरहानानै फैयोब्ला, खुंथायाव थायोब्ला बिथांमोनखौबो नुगोन जों माबायदि खालामो, माबायदि नायो। बिपिएफआबो जों नुगोन बे बाराव खुंथायाव फैयोब्ला। नाथाय इउजि ब्रह्मनि खेत्रआव जों बुंनो गोनां
गोबाङानो बुङो दिनैहाय अफ्रियाबो सासे BPF नि एजेन्टसो दालालसो बायदि रोखोम बाथ्रा बायदि रोखोमनि बाथ्रा बुङो जोंखौ जों BPF नि लाल थाखा थाइसेबो जों मोनाखै जों बिसोरनि ITCL बो नङा माबो नङा UPPL नि ITCL बो नङा नाथाय ITCL जानो जोंखौ लिङो जों बिसोरनि ITCL जानोबो थाङा रावनिबो ITCL जानोबो थाङा जों बेफोरबायदि जोंनो नांगौ आंनो नांगौ बर' रायजो राजानो जोंनो नांगौ अनलि जायफ्रा NIA केस नांनानै थानाय बिथांमोना उदां जानांगौ जायफ्रा दिनै रन्जन दैमारिजों लोगोसे जियालाव थाथाबबाय थानाय बिथांमोनखौ थाबैनो उदां खालामजानायखौ जों लुबैदों नाथाय बेखौबो दिनैसिमबो उदां जानायखौनो जों नुनो मोना मानो मिथिं दावथिङाव दिनै NDFB नि बाथ्राखौ लानानै गोबां खोथा बाथ्रा बुङो लाजिनो ओंखारगोना ओंखारा UG ब्रह्ममोना दिनै नोंथांनि जाखिनि स्टेटमेन्ट होनाय दिनै सैथो बाथ्राखौ बुंबाबो दिनै नोंथांमोननि बाथ्राखौ जोङो फोथायनो थान जानानै दङ UG ब्रह्म अबिश्वासघातक बर' रायजो राजाखौ थगायग्रा बर' रायजो राजाखौ नंखाय बाखाय खोथा होनानै दिनैहाय माबा 75,000 25,000 10,000 बेफोरबायदि होगोन होननानै खोथारि बुंग्रा सोर बुंदों UPPL सरकार बिनि अनगायैथ' रावबो गैया जों बेखौ लुबैयाखै जों बिदिखौबो लुबैया जों जेरैबायदि दिनैहाय न'आव संख्रिजों जानानैब्लाबो दङ रन्जन दैमारि सारजों लोगोसे NDFB नि जाखिनि NIA नांनानै थानाय जायफोर केसाव भुक्तभोगि जानानै दं बिथांमोननि केस उइथड्र जानाय बेखौसो जों लुबैदों नाथाय बेफोरखौबो नोंथांमोननि खुंथायाव थानाय UG ब्रह्म बिथाङा मन्त्रि लायनो बिथाङा माथो जेबोखौनो बुंनो हाया NDFB नि बारै जेबो बुंनो हाया नोंथाङा जेसेबां बाथ्रा बुङा मानो नोंथाङा जेसेबां पलिटिकेलनि बाथ्रा बुङा मानो गोदै गोदै बाथ्रा बुं जों फोथायनो गोब्राब जानानै दं लोगोफोर UG ब्रह्मनि माखासे बाथ्रा बुंनाय नोंथांमोना एसे जायफ्रा UPPL नि सोद्रोमाफोर नोंथांमोना नायनाङा आं सिदा सिदि बाथ्राखौ बुंगोन नोंथांमोना रागा जोंगोन दुखुबो मोनगोन आंनि सायाव रागा जोंगोन नोंसोरो आंनि सायाव रागा जोंनानैथ' जेबो लाब गैया जाखिनि बाथ्रा बुंनाय सिदा सिदिखा खुनु तेरा बेका गैया बिथाङा बुंदोंमोन जे काजलगावआव वेलकाम सेरेमनि आबसुनि दैदेननायाव वेलकाम सेरेमनि जादोंमोन वेलकाम सेरेमनि खालामनायखौ आंहा बुंनांगौ जेबो गैया खालामथों जेखि आं खालामथोंमोन नाथाय UG ब्रह्मआ बुंनानै दिनै मानो बेखिनि खामानिखौ मावफुंनो हायाखै आंना बेसो आंखौ फोथायनानै आबसुखौ फोथायनानै मेगन मेसेबनानै सागानखौनो होदों बिथ' आंनि राव नङा UG ब्रह्म बिथांनिनो राव बिथाङा हाजार सेक्रिफाइस खालामनानै फै हाजार हारिनि थाखाय नांनानै फै बे फंसे रावाव बिथाङा दिनैहाय बर' जाथिखौ धक्का होदों थगायदों बे बाथ्राया जों ओंखायनो जों दुखुबो मोननानै दं बेखिनि बाथ्राखौ जों बुंनो नांगौ दरखार गैयामोन नोंथाङा जेसेबांखि बाइट होआ मानो जेसेबां मिडियानि सिगाङाव बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुङा मानो बर' जाथिखौ नोङो थगायदों आं बेखिनि बाथ्राखौ बुंगोन लोगोफोर UG ब्रह्मनि माखासे बाथ्रा बुंनाय बेखौनो आं नोंथांमोननो दान्दिसे खोनासंलांदों बिनि खोथाखौ रायजो राजाया फोथायनानै मालाबाबो दा फोथायखा UG ब्रह्मनि खोथाया बर' जाथिखौ थगायनाय बर' जाथिखौ मोनसे अलखदाव खोख्लैनाय ओंखायनो आं UG ब्रह्मनि सायाव फोथायनाय एक बिन्दो फोथायनाय गैया हारिनि बाथ्राखौ बियो मोजां मोजां बाथ्रा बुंगोन हारिनि बाथ्राखौ मोजां मोजां बुंनानै मा जानो खुगायाव मोजां जानो नैबे बिखानिफ्राय ओंखारफ्रा बाथ्राफ्रा बिखा सिंनिफ्राय ओंखार मोजां रावफ्रा मोजां बर' जाथिनि जुदि सिन्था खालामदोंबा गावनि व्यक्ति बाथ्राखौ मालाबाबो सानफेरा EMआनो जा MCLAयानो जा MLAयानो जा रावबो सानफेरा जों UG ब्रह्मनि माखासे बाथ्रा बर' रायजो राजाखौ थगायनानै भट लानो नागिरदों UPPL सरकारा ओंखायनो दान्दिसे खोनासंनानै ला এতিয়া আহিছে ইলেকশ্যন আহিছে কংগ্ৰেছেও এক্টিভ হ'ব BPFও এক্টিভ হ'ব তেওঁলোকে আগৰ পৰা এটা ভিতৰুৱা আণ্ডাৰষ্টেণ্ডিং কৰি আছিলে সেইকাৰণে এইটো লৈ পেলাই আমাৰ চিন্তা কৰিব লগা নাই কাৰণ আজিৰ দিনত চবকে মোদীক লাগে হাগ্ৰামা কি কৈছে হাগ্ৰামাই বোলে মোদী চৰকাৰত জইন কৰিব তাৰমানে আমি UPPLে যি ৰাস্তা লৈছে সেইটোৱে সঠিক কাৰণ এতিয়া আমি পিছত কিয় আমি এতিয়াৰ পৰাই NDAৰ লগত সামিল হৈ পেলাই নিৰ্বাচনত নামিছোঁ হাগ্ৰামা ভৱিষ্যতৰ কথা চিন্তা কৰিছে তো তাৰমানে মোদীক প্ৰধানমন্ত্ৰী বনাব লাগে তো এতিয়া মোদীক যদি প্ৰধানমন্ত্ৰী বনাব লাগে তেতিয়া BPFে কংগ্ৰেছৰ লগত বহি
ৰাহুল গান্ধীক প্ৰধানমন্ত্ৰী বনোৱাৰ কাৰ্যত কিয় লাগি গৈছে সেইটো তেওঁলোকে এনেই এটা নাটক কৰি আছে ইয়াত BTD অঞ্চলত কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত তেওঁলোকে নৱশৰণীয়া আৰু যিটো BPF তেওঁলোকে একেটা স্থানতে থাকিব তাৰমানে আমাৰ প্ৰতিপক্ষ হিচাপে দুটা এটা মাত্ৰ নহয় আৰু তেওঁলোকে 1.5 লাখে ভোট পাব পাৰে তাতকৈ বেছি নাপায় কিন্তু আমি 6 লাখতকৈ অধিক ভোট পাই পেলাই জিকি যাম কাৰণ মোদীময় হৈছে ভাৰত মোদীৰ নামত মানুহে ভোট দিব আৰু অসমত ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ নামতে ভোট দিব আৰু BPFে আজি দুইমুখীয়া যিটো এটা নীতি লৈ পেলাই আগবাঢ়ি গৈ আছে এটা সুইচাইডেল মানে তেওঁলোকে ৰাজনৈতিক যিটো প্ৰেক্ষাপট BTCত তাৰ মানে এই MP ইলেকশ্যনৰ পিছতে হয়তোবা BPFৰ অস্তিত্ব নাইকিয়া হৈ যাব পাৰে